रायजोफोर खोनासंनानै ला आंखौ बर' जाथिखौ आरो गन्दगल खालामनो थाखाय बिथाङा जा रुपमराय दांगरा बिटिएफनि केन्डिडेटआ आंखौ जोंनि जातीय संगठन एबमसि नेता लाफोकल इस्लामखौ बुथारनायाव जड़ित दं होननानै बबेनिफ्राय बेयो पावार मोनखो सोर बुंदों बेनिलाय बिथाङा जुदि प्रमाण दंबा होफैथों नङाब्ला बेखौ हाजार कोटिनि आङो डिफेमेसन केस होनाय जागोन आङो बे साननै सानथामनि गेजेराव क्षमा बियाब्ला आरो बिथाङा आंखौ गिनानै दिनैहाय गोदाव सोराव बुंदों जुदि सिगाङावनो मिथियोब्ला मानो बुङाखै बेलाय बेथ' केसआ अलरेडि सिबिआइआ सार्सिनानै थांबाय सिबिआइनिफ्राय देरसिनाबा माबा दंबावो नामा बे होखांनायनि उनाव नाम थाम होनानै थांजोब्बाय बे रुपम भाइआ मिथिगोना मिथिया दा आरोबाव बर' जाति आरो मुस्लिम मानसिजों आरो गन्दगल खालामनो थाखाय बिथांमोना आरो बेखौ षड़यन्त्र खालामबाय मानो होनोब्ला बे एमएलए जायोबा बियो 100% बियो खामानि मावगोन बांलाबासिफोरनि थाखाय बेखौ आंहा मिथिगौ बियो बिपिएफनि केन्डिडेट नंगौना नङा आंहा बेखौ सन्देह दं जोंनि प्रिथ्वीराज राजाया भाइआ बुंदों बेयाव बे बिपिएफनि केन्डिडेट नङा बियो सोरबा थामथि सोरनिबा सिंनिसो केन्डिडेट होननानै प्रिथ्वीराज बुंनाय बे खोथाया सैथो जागोन बेयो आंनिबाबो सैथो होमब्ला बेबादि मानसिनो मानो होनो दिनै मुस्लिमफ्रा रागा जोंदों बे मानसिनो मानो होनांगौ सबसे संख्या खमसिन बर'आसो 1 नाम्बार मुस्लिमासो 2 नाम्बार थारावसो राजबंशी बेखौ होनायनि बर' रायजोफ्रा रागा जोंदों बावखुंग्रिया जोंनि मोनसे जारिमिनारि नाम गोदोनि आबौ आजैमोना बेखौ गाखोनानै जाय मानसिया हाजो गाखोनानै फैयो बेखौ पबित्र मानि बे दानिनि नङा बे बावखुंग्रि बादि पबित्र जायगाखौ जोङो गुबुन हारियाव हंगारनो हाया बे गुबुन हारिनो हंगारनो हाया होननानै रायजो राजाफ्रा बुंसोलायनाय आं दिनै केम्पिंआव ओंखारदों आं बांद्राय गिदिरबो केम्पिं खालामाखै जेराव लेंलांदों बाव थांदों मालाय रायजोफ्रानो गावसोरनो गोसो जानानै फैदों आं पार्टि गैयै मानसिखौ मानो गिनांगौ आंहाथ' पार्टियानो गैया जेरावबो हारसिंसो आं गसंदों नंगौ ना बे नारेंखल बिफाङानो फांब्रै नारेंखल बिफाङानो आंनि मा होनो पार्टि बावखुंग्रिनि रायजो राजाफ्रा गासिबो आंनिनो बे नांगोल बिफांनिनो पार्टि आंहा बाव खुनु पार्टि गैया रायजो राजायानो आंनो पार्टि देरहाबायोब्ला इसोरनि अननायाव रायजो राजानि अननायाव आं समान भाबै नायगोन सोरबा इउपिपि सोरबा कंग्रेसर सोरबा बिपिएफ बेनि खोथा गैया गासिबो बुंगोन आंहा दस्रा समस्तिखौ बुंनांगौ गैया आंहा खालि नैबे बावखुंग्रिनि खोथाखौल' आं बुंगोन दस्राखौ आंहा जेबो बुङा बावखुंग्रियाव नोंथांनि दोहौखौ नुनानै बेथ' 100% नोंसोरथ' आंनिफ्राय रोंसिना मिडियाफ्रा गिनायखायनोथ' बे फाग्ला थासिनदां बे मिथियोब्ला मानो 4 बोसोर 5 बोसोरनि सिगां बुङाखै बेलाय दिनैसो माथो हथार गिनानै फाग्ला मानो बिदि मा होनोमोनलाय बिदिखौ फाग्ला थासिनदां बुंलाबायखै बेलाय गोरों मानसियालाय बिनि जसा दाबो गोदोबो हाग्रामाखौ बेसेबां राया नोंसोर मिथिगौ नामा ओइ मा भूमि आमार भूमि हाग्रामा खुन হয় हाग्रामा खुन হয় এই ভূমি আমার ভূমি আপনার हाग्रामा बिटिआर बाहेराव आन्दलन खराय कुइसना नायबाय बिपिएफआवदि बिराद गाज्रि बुंदों बे बै समाव जों बिपिएफ थानाय समाव हाग्रामा सेरसिब जानायाव दिनै बर' रायजोफ्रा बेखौ खोनायाखै नामा बे मानसियाथ' गिदिर गिदिर बुंनो हाग्रा बेखौ आख्रासुआबो सैया बे आसुसो आन्दलन खालामदों जाथिनि थै दंमोनब्ला बे आख्रासु खालामगौमोन मानो आसु खालामखो बेलाय बिथाङा आख्रासुनिबो फट'खा सावनाय रेकर्ड दं होमबा बियो आख्रासुनि बारै बर मोननो जोंनि बर' रायजो राजाखौ दिनैहाय बिथाङा गला खालामनो नागिरदों देरहाखांबा गाबोन मानो क्षमता बुबैनि खोथा गैया इस्टिपिनि खोथा गैया बे क्षमताफ्राव दिनै लखिमपुराव जोंहा मेसिन काउन्सिलनि आन्दारावनो बिकेडब्लिउसि जादों बावबो बिटिसिआवबो बिगोन ना अलरेडि बाव आंथ' बुंखाबाय फकेरा आरो बुमाया बे देरहाबाथाय हिन्दु मानसि बाव टिकेट बेंगलि आरो मुस्लिमाव टिकेट गैला बाव बे राजबंशीनि खबजायाव थाबाय बेखौ गासिबो बेंगलि मानसिफ्राबो मुस्लिमफ्राबो मिथिखाजोबो जुदि नों केस दंमोनबा एफिडेभिटआनो जानाय नङा रायजो जागौमोन बेखौथ' नोंसोरमोनहा बुजिदो केसनि क्रिमिनेल लिरनाय थाखायो थानायाव सोंहैदो नङा होमबा गावहाथ' आं खोनानायाव क्रिमिनेलखौनो माबा खालामबावाखैनो मा होनोमोनलाय फिलाप खालामबावाखै गोजौनि माबालाय गोजौ आखाइ थाबाय नालाय नङाबाथ' बे हाइकर्ट होबानो ओरैनो थाङो दाबो माबाया बुंदों डिसि साबा बुंदों जाहैबाय बे हाइकर्टनि बेफारसो नोंसोर हाइकर्टआव थांदो ओंखायनोथ' जोंहा राजा साबा बुंगासिनो दङ जोङो दा बे लास्टआवसो दं राजा साहाब राजीब ब्रह्म बांगाल आरो प्रतिभाजों फाइट जागोन बावखुंग्रि समस्थियाव जिहेतु गोबां बर' जाथि रुपम रयनो भट होनाया माबायदि गनायथाव जागोन थारमाने खोथा ओरै जाहैदों
ट्रेक्टरनि केन्डिडेटखौबो बर' रायजो राजाफ्रा सुखुवाखै ओरै नांगालनि केन्डिडेटखौबो बर' रायजोफ्रा सुखुवाखै ओरै कंग्रेसनि केन्डिडेटखौबो रायजो राजाफ्रा सुखुवाखै दा गेजेर गेजेर अपसन नांगौलाय मा होनो बे राजिब ब्रह्म बांगालनि बे सावगारियावनो होथारसै होननानै रायजो राजाफ्रा बुंदों दा खेलिमि खालामाबाथ' आं देरहानाया 100% सिगि दुमखौ खालामाबा दिनैनि दिनाव रुकुम रायनि सायाव माबा राहा लागोन नामा नोंथां रफमखौथ' आं केस होनखाबाय दा बे डिप्रेमेसन 1000 कौटि होगोन आं बे जुदि प्रुफ होनो हायाबा क्रिमिनेला जुदि जरित दंब्ला आङो बे इलेक्सन गेलेनो हायो नामा रायजो राजाफोर नंगौना नङा ओंखायनो आरो दा बर' आरो बांगाल माने दावराव दावसि खालामनो नागिरदों आरो बियो मोनसे फर्मुला बाहायखाबाय खालामगोनबो बियो 100% आंनि मिथिनायाव बिराद गोसो गाज्रि मानसि बियो मानो खालामा जानो बिलाय खालामगोन आंथ' बिनि एगेन्सै जेबो बुंफेराखै दिनै बबेनिफ्राय फैनानै गुन बङाइगावनिफ्राय फैनानै बियो गुवाहाटीनिफ्राय फैनानै दिनैहाय मारै गोदाव सोराव खोथा बुंलाबायदों बियो मिथिदोंब्ला सिगाङाव मानो बुङाखै सार्चिरानो होननानै थांबाय नंगौना नङा केस दंब्ला आं इलेक्सन गेलेनो हायो नामा रायजो राजाखौ मानो बिदि थगायनानै गावनि भटनि सार्थआव बेबादि दुसिनाया बे मुगैजाथाव होननानै आं बुंगोन जिहेतु नोंथांखौ बेबायदि बुंनाया बिपिएफ दल एबा हाग्रामा महिलारिखौबो बिथांनि आथिङाव रुवाजों दाननाय बायदि जादों नामा जिहेतु बेथ' बै समाव आङो इयोमोन बिपिएफनि निस्सय मानो जाया जानो फिट्रास जा फिट्रासआ बुंखाजोबखाबाय फिट्रास देब मेसरासआ बे बुंनाय बादिनिखैथ' सैथो बियो साफ्रोमबो रायजो बिटिआर जेसेबां जन'गस्टि बर'निफ्राय आरम्भ खालामनानै राभा गार' सावताल आदिबासि नेपालि बिहारि मारवारि मदाहि राजबंशी सूत्रधर राभा गार' नार्जगि बर्मन आरो मुस्लिम सबके मैं आह्वान जनायছো आपनालोके 9 तारिखआव दले दले जाहाथे बयबो नारेंखल बिफाङाव होनानै आंखौ देरहासार खालामो आंहा पार्टी गैया बे नारेंखल बिफाङानो आंनि पार्टी जोङो बे नारेंखल बिफाङानो आंनि पार्टी जोंनि पार्टी बाव गासिबो बावखुंग्रिनि जेसेबां रायजो राजाफोरनि मानसिफोर दं बे गासिबो आंनि जोब बाव खुनु पार्टीनि खोथा गैया समानै नायगोन आं गोजोन्थों जागोन दे